फैदोंमोन गोजोन फुंबिलि गासिखौबो गोजोननाय जासिहरग्रोबाय आरो दिनै आङो मिलनपुरावहाय दंफैयो आरो माने जोंनि मोनसे फोरबोनि मागो फोरबोनि दिनै फुजा जागोन ओमफ्राय दा बेवहाय आङो फैनो सानो ओमफ्राय फाइनालि आं गोबावसै आरो फैनो मोनैया ओमफ्राय आं दिनै बाव सफैबाय ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि फंबाय दंफायो ओमफ्राय जों सानैजों थांसिगोन आरो दा माबादि जायो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय जों थांनानै दिनै नायगोन आरो ना फंबाया नै जोङो सफैबाय आरो ना दा फंबायजों फैदोंमोन ओमफ्राय दिनैहाय जोंनि नैबे मिलनपुर पाटगाव मिलनपुर दालाइसायाव दङ ओमफ्राय दा बे दालाइसानि सिङाव आं दिनै फार्स्ट टाइम आरो ना दा फैनो सानोमोन फाइनालि आं दिनै बे दालाइसायाव फैबाय आरो दा फोरबोनि थाखायहाय जोङो दिनै फार्स्ट टाइम अपेनिं जोंना फोरबोआ दिनैनिफ्राय जाजेनबाय ना दिनैनिफ्राय जागायजेनबाय ओमफ्राय जोङो माखासे मा दंबावो सिङावहाय नायनोसै दा माबायदि आरो जोंना दिनै प्लेट दिखांगोन दा महरै लाफानायजों लोगोसे धोरोमनि गेजेरजों जे मावनो लानाय हाबाफारिया दिनै बेयावनो बाहागो लाफैनो हानाय आंगो जोंनि बे दालाइसानि आफादगिरि लोगोसे बे दालाइसा जोंनि गासिबो हाबाफारि मावफुंनायाव बाहागो लानो हानाय गासिबो दैदेनगिरि लोगोसे जोंनि आंगो बोसोरारि दिथागिरि आरो आंगोनि गासिबो बिमागिरि फिफागिरिफ्रा थाबै हाबफैनांगौ सिङाव मन्दिर सिङाव हाबोबा दावराव जानाङा सिरि थानांगौ
जोब्बाय आरो ना ओमफ्राय जोबनानै नै लाल साहा लोंनो लाल साहा रं गैयै साहा माने दिनैसो फार्स्ट टाइम आरो ना नै नै टेस्ट खालामसै र' फार्स्ट टाइम ना जोबनायनि कालार गैयाबाबो गोथाव आरो ना गोदै गासिबो जोबजोब्बाय संनाय खावनाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरो ना बेवहाय बिरबल दे जानाय फानायनि एसे खोथा बुंलाय मा मा मोनजागोन बिदिनो मा होनोमोनलाय लारु माइब्रा थुब्रा ओमफ्राय दंलाबायो बिदिनो आयं आयं मा ओंखाम संदों ओंखाम ना ओंखाम संदों नै मोनगासिनो दं आरो ना जों जागोन माजों जादों फाइनालि आरो जोब्बाय ना जोबनायनि ओमफ्राय जों ओंखाम जाबाय ना माने बेदर गैया आरो ना नै निरामिससो जोंना निरामिस माबाबो गोथाव दालिया भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो ना जोंनाबो माने फुजाफ्रा जोबजोब्बाय गासिबो ओमफ्राय दा जोङो ओंखाम जानोसै ओमफ्राय थांसै बाय